Hello guys, welcome back the channel. नों सोरलाय? Rocket ni भाई. Duplicate rocket. Duplicate rocket, fake rocket. दे. मोजां दा? Mojang. बे चश्मा माने बेदि पाया? Be gift ber gift. Gift. Christmas ni gift. Oh, Santa Claus. Ha? Santa Claus. Oh. Ya, दे दिला. Ade. दे. माहाय मोसानो थाङो? सामतलाव? सामतलावसो मोसायो नोंसोरो? माहाय? दे. नै जोंनि लकाल ट्रेन ना? बे लकाल ट्रेनजों जोङो लाइक खालाम दे सब्सक्राइब खालाम नै लोगोफोर जोंनि ट्रेनना मा लायो? ट्रेन दा? Oh, ट्रेन लकाल ट्रेन? lokal nggak बिहारनि ए बिहारनिसो आरो लकाल ट्रेनसो सानदों फैबाय लोगोफोर नै बेजों जोङो केरल गिदिंगासिनो दङ बक्सखौ नै बेनि उनाव खारनानैहाय ड्राइभार साहाबा हनै गान दामगासिनो दङ नै बिथाङाबो ड्राइभार पाइलट मादै अरे मिया बांद्राय मोसाबाय दा आराङा सेसबाय खालि रायलायनानै मा खालामनो आङो दा हरोबा बोरैथो मोसाबावनाय मोसानाय नागारा गारामाया जा जा एसे मोजेन हजरी सायनायनि बे जाहैबाय रकेटनि आब' रकेटनि आब' सब्सक्राइब खालामा हो Lai, mas style. Ang जाबाय rocket ni biadoy. Biadoy. दे. Only ang yang mana? Ma. Ni ang Ada ya. Kendi. Ribai. मोनबाय दा इदिला बिदना मोनबाय आंनो थुलुं हाबा ओरै फेरा मोनबाय ना मोनाखै बिदना मोनाखै जानो बोरैथो जानाय नंलाय दिनैलाय बिदनाखौलाय आखाइ फारसेजों खयथा लानाय 4 5 नै खायसेफोरा चसमा गाननानै नायो चसमाखौ खुनानैसो ने न'नि मालिका मा खालामदों नोंलाय बेयावलाय मोसानो थाङाखै नोङो थांदों नै न'खरनि मालिकनावहाय जोङो एसे सा दाबिनायसै सा लाबोद' हा आंलाय माथो जानो लुबैयो ini मा जाहोयो न'खरनि मानसिफ्रा जोंलाय सोरने जाहोनायसो सोर जाहोयो ने जाहोनाय लोगोफोर नै बावारचि बिथाङा संगासिनो दङ मोनखाबाय नै औलै बांद्राय फोमोननाङा ने आबौ Rugi sama जायो नै आबौआ जोङो बांद्राय फोमोन लावदि sama जायो दिनैसो मिथिनो मोनबाय आङो जाखाबाय संगासिनो दं लोगोफोरनि ओमफ्राय मोननायसै दानिसनि उनाव रेडि गोजाखानि गासै बै न'खराव मोसागासिनो दङ बेहानिफ्राय फैनायसै बे न'खराव दिनैहाय बेहानो फोजोबनायसै आरो हा नै नायनो बायोनो नै
आंनि भिडिअ नायदोंमोन नायनो बाबायनानै बिदि मानसिफोरनि जुनिनो जोंनि चेनेला एकदम सलिले नाया ना दिले आंनि भिडिअखौनो डिलिट खालामनानै नोंसोर माहायनि जोङो नै दाब्रिपारानि दाब्रिपारा गामिनि नामा माथो गामिनि नामानो दाब्रिपाराखा दाब्रिपारा औ जोङो बहाय सामखोलापारा सामदलापारानो नोंथांमोना मा खालामनो फैदों बेवहाय मोसानो फैदों मोसानो फैदों सिनि नामै जिसुनि मुङै रिपर्टार औ रिपर्टार औ मानि खबर लानो फैदों खबर लानो फैदों माबोरै मोसादों माबोरै मोसायाखै मोजां मोसादोंनो जोंनि सामखा बुस्थुनि नंगौ ने औ दिनैनि बे प्रग्रामफ्रा फुंनिफ्राय एकदम मोसानानै एमोन बायदि जादों मानसिफ्रा एकदम फाग्ला जाबाय फेरलायखाबाय ओरैबायदि मोसादों खायसे माने रंजानायानो फेरलायखाबाय रंजानो फेरलायबाय ओंखाम उखैनानै फेरबाय आरोखि आदसा ओमफ्राय ओंखामालाय संगासिनो दङ दा ओंखामा संगासिनो दङ बाबु सना ओंखामालाय संगासिनो दङ नैबे लास्ट खाथि दा न'खरा बे लास्ट खाथि दिनैहाय फ्राय गाबोन जोङो बेलासिफ्रावहाय जोङो नायबावनोसैलाय बुस्थुआवहाय नायबावनोसै औ दे दा- आदसा दे बाबु दे लोगोफोर बेनो नै बेहानो लास्ट न'खरसै बेयाव मोसानानै जोङो न'आव थांनानैसै गावनि न'आवहाय नै लोगोफोर जिरायजोब्बाय जानोहाय आदामोन बिदिला जानायसै बिदिला बैबो जिरायजोब्बाय नै जानोहाय जमजोब्बाय ओरैबो नै जिरायजोब्बाय गासैबो ओरै बिनानावफोर फंबायफोर आब'मोन आदैमोन आयंमोन गासैबो जिरायजोब्बाय जानायसै जोङो